फैबाय दानिया सोमावसारग्रा लिडारफ्रा एफा एनै गोरोन्थि खालामबाय हिंसा खालामबाय बेखौनो चार्ज लानानै बरखालेण्ड मुभमेन्टखौ सिनस्रि सिफायनानै दोनबाय बिसोर दा नंखायनो रायजोफोर दिनै जोंनि फाफ्लियाव फैबाय अल इन्डियायाव सोर मा जागोन मा जाया सोरबा रायजो मोनगोन ना मोना जों मिथिया दिनै अल इन्डियायाव रायजो बिग्रा मोनसे सोमावसारनाय थांना दंबा बे बड'लेण्ड सोमावसारनाय आरो जों बेखौनो हास्थायदोंमोन जे मोनसे समाव फैयै फैयै जोंनि सोमावसारनाया ओरैबायदि महर लानांगोन जाहाथे इन्डियानि मानसिफ्रा जानायनि लोंनायनि साननायनि हनायनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ जाहाथे नुयो थांनो गोनां बाध्य जायो दा सोरबा सोरबा बिथांमोननि गोजाम लिडारफ्रा बिजेपिनि रायलायहरदों जे नोंथांमोनजों रायलायनांसिगोन माबानांसिगोन जोंबो न'थायगासिनो दङ जानला मानलाबो जानाय नङा एबार जोंहा एनडिपिनि गाहाय नेहाथारिया दा बुंगोन जोंबो बेखौ सानानै दोनखादों बेसेबां खारग'नो बिसोरलाय थांनाय इलेक्सनाव इन्डियानि देरसिन पार्टी बिजेपिया गावसोरनि इलेक्सननि फोसाव बिलाइयाव मेनिफेस्ट' लिरनो गोनां जादों जों पावाराव फैयोबा बड'लेण्डखौ जेंनाखौ फोजोबगोन नैबे 5 बोसोराव बिसोर जेंनाखौ फोजोबाखै उनाव जुदि जोंनि मदद नांगौबा ओइबार जोङो लिरना होनायजोंल' जानाय नङा जोंनो भारत सरकारा बिथांमोना जों बिश्वास खालामनो हानाय रोखोमनि खामानि मावग्रोना देखायनांगोन अब्लासो जों बिसोरनो भट होगोन नङाबा जों होआ सोमावसारनाय नैथिया जाबाय राजखान्थियावबो जोङो खौसे जानांगोन रायजोफोर इलेक्सन फैदों सोरबा बायदिसिना फैनानै बुंफैगोन जाय जि बुङानो मानो जाय जि आफाद मावानो मानो सोमावसारालासिनो बर'फ्रा सिबिं गरसेबो मोनाखै रायजोफोर बिजि थरसेबो मोनाखै ओंखायनो सोमावसारनायजोंनो राजनितियावबो थांफानांगोन जों बयबो खौसे जानांगोन रायजोफोर दिनै एनडिपि प्रग्रेसिभ एनडिपि मोननैबो खौसे आफाद हिसाबै खौसे जायाखै नाथाय बिथांमोना ज' गभर्नमेन्टजों सावरायबाय जोंनि थाखाय मोजां खोथा जोंहा फिसा मोनसे हान्जा थाबोदों बाहेराव बेखौ लानानै माखासे सोंलु जादों ओंखायनो जों बिथांमोनखौबो खावलायदों जे बिथांमोनाबो सावरायनायाव फैनांगोन दिनै मानसि खावगोन बहाबा सोरखौबा गावथारनानै होगोन माबा माबि खालामगोन बेजोंथ' भारत सरकारा डिसिसनखौ लानाय नङा नाथाय जोंहा सावरायनाय बायदिसिना जेंनाफ्राव खहा जागोन बेफोर खोथाखौ बिसोरबो साननांगोन दिनै माखासेया जेलाव दङ दाख्लै बावै नोंथांमोना खोनादों फासि होनायनि खोथा ओंखारबावबाय बेखौ लानानै चिरांनि सुबुं दंबायाव जोङो सरकारखौ वार्निं होदों वार्निं सिदा होदों जोङो बिथांमोनखौ जे दिनै बिथांमोना फासि होनायसिम थांबाय नाथाय जोंनो न्याय जि होनांगोन थार बिजिरनाय जि होनांगोन जास्टिस जि होनांगोन बे खोथाखौ सानाखै ओंखायनो जों बुंदों दिनै जोंनि सोरबा संग्रामिखौ जुदि बिथांमोना बे लेभेलाव लाङाबा जोंबो बिथांमोना जे जोंनि 5,000 मानसि बुथारबाय बेखौ जोङो कर्टआव लाबोनांगोन होननानै आरो बे कर्टआ आसामनि कर्टआ लायाबा मा जादों सुप्रिम कर्टआव लाबोगोन सुप्रिम कर्टआव लायाबा मा जादों इन्टारनेशनेल कर्टआवबाबो लाबोनांगोन जों बिनि थाखाय रेडि जानांगोन रायजोफोर नङा दा बिदि होनानै आं सोरखौबा सिलाय लानानै गावलाबायनो हिंसा खालामनो थिनाखै रायजोफोर हिंसानि फिथाइया हिंसायानो जायो जों हिंसाखौ नागारनांगोन आन्दलनाबो जिउ थायो रायजोफोर दिनै जोंनि आन्दलना बयजोंबो लासै लासै अनसायजाबोनो हमदों सारा इन्डियायावनो मोनसे पपुलार आन्दलन जानो नागिरदों अफिसारफ्राबो दिनै बाख्नायनो गोनां जादों जोंनो माने पारमिसन नङाबाबो आन्दलन खालामनो होग्रा मोनसे थासारि फैबाय दा बेखौनो जोङो खाबु लानांगोन गोबां जायगायाव दा नंखायनो रायजोफोर बे आन्दलनखौ डिसिप्लिन सोरबाया जंखायनो हानाय बायदिसिना बुंनो हानाय बर' लाइफ मोनागौमानि मालाया जोंखौ गाज्रि आखल दिन्थिदों जोंहा रावखौबो दिन्थिनाङा खाथि खालायाव थानाय मानसिफोरजों मोजां सोमोन्दो दा रायजोफोर मोजां सोमोन्दो लाखि राजखान्थियाव जोङो खौसे जानांगोन आरो बिनि उनाव लास्टआव थामथि जोंहा खोथाया जाहैबाय दिनै जोंनि गेजेराव दिनै गुबुन हानजायाव बारस्लायनाय मानाय गोबां मानसिफोर ओंखारदों ओंखाम गैया माइरं गैया बायदिसिना साख्रि बाख्रि गैया होननानै लाइमोनफ्रा गुबुन पार्टिफ्राव जाय पार्टिफोरनि गेजेरजों थगायो सोबख'यो बेफोराव थ्रोब हाबदों बेखौ खिन्थु साबधान खालामनांगोन रायजोफोर जोंनि सुथुरनि गोसोआ सोलायाखै जाय जोंखौ जिनाहारि खालामदों जाय जोंखौ न' बां सावदों जाय जोंखौ बुथारदों जाय जोंनि फिसाफोरखौ जेलाव सोदों जोंखौ बेंगुरा खालामदों बे मानसिफोरनि गोसोआ 1%बो सोलायाखै जोंबो थिग थानांगोन रायजोफोर दा ओंखायनो जोङो थिग थानांगोन मालाया जोंखौ गावस्रागोन जों गावस्राना गावस्राया मालाया जोंखौ थैसारि सागोन जों थैसारियाव गोग्लैना गोग्लैया 50 बोसोर जों मालायनि सानाय खियाव गोग्लैबाय जों बयबो समाय गिरा लानांगोन जोङो दिनै राव
थानाय सायाव गोग्लैया जोङो गावनि लामाजों थांगोन जोङो बेखौ जोङो थि खालामनांगोन रायजोफोर दा बारा गोलाव बुंला आङो रायजोफोर सोमावसारनाया थांबाय थागोन आं गोसो गोरबोनिफ्राय सनितपुर बिश्वनाथ आरो उदालगुरिनि बिसेसके जोंहा धेमाजिसिम दंफैयो बेवहाय लिडारफोर बयखौबो आङो साबायखर बावदों जे नोंथांमोना दिनै फैनानै बे हाबाफारिखौ साक्सेस खालामबाय दा सनितपुर हिसाबै फैगौ जानुवारियाव पन्चायत इलेक्सन जागोन होननानै बुंदों गेजेराव जों खननै खनथामसो सरकारनि मानसिया रायलायबावगोन जोङो बिथांमोनखौ नारसिनगोन जुदि बे नारसिननायाव जायाबायदि मोनोबा आरो जोङो बेवहाय गिलु बालु सोमावसारनांगोन कारना जाहैबाय गोदो खोनादों जोङो डिसि जानाय बिटिसि जानाय समाव बे हाग्राबारियाव मानसि गैया होननानै सोनो होआखै बिसोरो दाबो बिखौनो माथा मारिगासिनो दङ ओंखायनो जोंनिया जों लिडारफोरजों बयजोंबो रायलायबाय थादों ओइबार माबा मोनसे सुक्ति जायोबा बयनिख्रुइ गोनांसिन एजेन्डायानो जाबाय सानजानि सिमाखौ नारनांगोन जोंनि आबै आबौनि हा बियो सानजानि सिमाखौ नारनांगोन ओंखायनो सानजा आन्दलना जोंहा खनले खनले जानांगोन रायजोफोर गोख्रोंनिफ्राय गोख्रों आन्दलन जानांगोन सुथुरखौ जोङो फेजेननांगोन बोलोजों नङा सोलोजों नङा मेलेमजों नङा गोसोजों जेरै हाया जेरै जोङो सुथुरखौ दुर्बल खालामनांगोन आरो बिनि थाखाय जोङो सोमावसारनो नांगोन दिनै जे रायजोआव जोङो रायजो जागोन बेवहाय नाय जोंजों जुजिनानै सोमावसारफानो हाग्रा बेवहाय रावबो जोलै गैया बेवहाय दा नंखायनो रायजोफोर जोङो बेखौ जाहाथे सिदा जायो खोथाखौ सानो गुबुन मोनसे खोथा जोबथारनायाव बुंनो नागिरनाया जाबाय बड'लेण्डखौ बोरै बरायनो नागिरदों रायजोफोर बड'लेण्डआ दिनै नङा गाबोन जागोन नाथाय बड'लेण्डखौ बोरै बरायनो आंनियाव मोनसे सोंलु फैदों जि सनानि बड'लेण्ड जेखौ लानानै रोजा रोजा बोसोर आर'नाइ खाम सिफुं जथा लानानै जोङो सेरजा सिफुं लानानै रायजो जागोन होननानै थिग खालामदों अनलायनानै ग्रोम ग्रोम बिदा फंबाय दानागार आं दानागार राव थुनलाइ हारिमु लानानै बुहुमनि बिखायाव रायजो जानो होननानै जों सोमावसारदों पुलिस मिलिटारिनि गुलिखौ जोङो नेवसिदों बे सनानि बड'लेण्डखौ बोरै बरायनो रायजोफोर नोरजिया जौ फाग्ला जानानै बरायनो जुवा गेलेग्रा थिर गेलेग्रा जानानै बरायनो लेखा फरा नागारनानै आदुवा जाम्बा जानानै बरायनो नोरजिया मोनसे गाजा गुजा हारि जानानै बरायनो ना बोरै बरायनो जों बड'लेण्डखौ जुदि बेबायदि जायोबा गाबोन बड'लेण्डखौ मोनखांनायनि उनावबो जेरै दायो बिटिसिआव बिनि ठिकादारफ्रा सोरबा मार'वारि माबा माबिया जाजोब्बाय जोंनि बड'लेण्डआव मालायासो जोंनि सायाव आरोबाव मै होनानै जागोन दा नंखायनो रायजोफोर नैबेनो राइट टाइम रेभलिउसना मानि थाखाय जायो बिग्रायहांनाया सोलायनायनि थाखाय जायो आरो दा जों सोलायनो नाजानांगोन गोदोनिफ्राय नाजाबोबाय हायाखै ओंखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों जेब्लायसिम बर' रायजोआ डिसिसन लाया जों जौगारबाय जोङो बायदिसिना खोमसि फोथायनायखौ दिनैनिफ्राय बावगारबाय जौ जुवाफोरखौ जोंनि गामियाव जानो होला जों सोद्रोम समाज जागोन ख्रिस्टान जा ब्रह्म जा बाथौ जा थानसालिखौ चार्चखौ मन्दिरखौ जों मोजाङै सिबिगोन अनलायनानै रायजो जागोन होननानै थांखि लाया अब्लासिम जोङो हारिया जौगानो हानाय नङा गोदो गोदाय जोंनियाव गैयामोन आइजोफ्रा ना लायो ना गुरो माइ गायो सि दायो ग्रोम ग्रोम संसार जायोमोन दायो लामा लामा नुनानै भिक्षाया गावो आइजोफ्रा दखान होनो नांबाय दख'ना फाननाया जेबो नङा अन्थाइ बुग्राफ्राबो आइजोसो जौ फाननायाथ' जौ फाननाय अन्थाइ लामा बानायनो अन्थाइ बुग्राफ्राबो आइजोफोरसो जाबाय नुनानै दुखु मोनो हौवाफ्रा जौ लोंनानै गोग्लैनानै थायो सेंग्राफ्रा सान्दुं गोसायाव केराम गेलेनानै थायो आरो आइजोफ्रा सान्दुं सिं सिङाव अन्थाइ बुग्रोबो गावनि न'खर संसारखौ सोलिनो थाखाय बेजों बर' बड'लेण्ड ओंखायनो बयबो सांग्रां जा रायजोफोर जोङो हादानावनो था जेरावनो था बे जोंनि हा बिनिफ्राय आरो जोंहा खारनायनि खोथा गैला बेवहायनो जों जुजिनानै जुगे जुगे रायजो जानांगोन जोंनि गामिखौनो साबना हामना गामि खालामनांगोन जोंनि समाजखौनो बयनिख्रुइ सोद्रोम समाज खालामनांगोन जोंनि गथ' गथायखौनो आखल गोनांसिन गथ' गथाय खालामनांगोन सोरबा दिनै मटर साइकेल सालायनानै बहाबा सौग्रावनानै थैदों जौ लोंनानै सौग्रावनानै थैदों हिनजावसा जा हौवासा जा बिमा बिफाया रांखान्थियाव दुर्बल जानानै गोदाव सोराव जानो हमदों बेफोरखौ खिन्थु कन्ट्रल खालामनांगोन रायजोफोर कन्ट्रल खालामनांगोन लेखा फरायनायखौ गोसो होनांगोन दा गोबां खोथा दङमोन आं बुंला जोंहा दैदेनगिरिफ्रा बुंबावगोन रायजोफोर लोगो मोननानै गोसोखौ थुलुंगाखांनाय मोनदों जोङो बेखौनो सानदों जे बे सोमावसारनायखौ मोनसे फिनिशिंआव लाबोनांगोन आरो दिनै बयनिख्रुइ मोजांसिन बोथोरा जोंनियाव फैबाय मोनसे समाव एनडिपि एबसु नायलायनो हायामोन बिएलटि एनडिपि नायलायनो हायामोन
दिनै जोंनियाव मोनसे थासारि फैबाय जोङो दिनै गासैबो जोंनि दुखु मोननाय खुद्रिनाय गावजों गाव गाराय जालायलायनाय जखम जालायलायनाय बेखौ बावनानै बर'नि सार्थ'आव जोङो खौसे जानो फैदों आरो खौसेया दिनै जाबाय ओंखायनो दिनै आइ आफा रायजो राजा बयबो ग्रोम ग्रोम ओंखारनानै जेरैखि जाया बर'नि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बयबो जानजि खाफ्रानानै दावगाबोनो रायजोफोर ओंखायनो उननि सोमावसारनायफ्राव बयबो बाहागो लानांगोन खौरां बिलाइयाव ओंखार सेंग्राफोरखौ आं जेरावबो खावलायबोदों जायफ्रा लेखा गोरों फेसबुक टुइटार माबा माबि थुबाय थायालासिनो जेला सोमावसारनाय जायो 10 दिन गाहाम सोमावसारनायनि पस्टखौनो आलादा आलादा खालामबाय थानांगोन बयबो हिन्दी रोंगो इंग्लिश रोंगो नरेन्द्र मदिया फुङाव नायोबा बिनि टुइटाराव जाहाथे फार्स्ट बड'लेण्डखौनो नुयो राजनाथ सिंहआ बिनि मुम्बाइखौ बेवनाय लोगो लोगोनो वाट्सएप टुइटाराव जाहाथे बियो बड'लेण्डखौनो नुयो बेबायदि खामानिखौ जों मावनांगोन मोनसेजों नङाबा मोनसेजों ओरै नङाबा ओरै लामाया खुनु बन्द जायाखै रायजोफोर आरो गुबुनखौ जेबो गिनांगौ गैया जों जोंनि मोन्थायखौ बिनायाव जोंनि हायाव जोंनि आबै आबौनि हायाव जोंनि रायजोआव जोंनि हादोराव जोंनि बुहुमाव जोंनि मुलुगाव जोंनि अधिकार बिनायाव लाजिनांगौ गिनांगौ फासयनांगौ जेबो गैया बेवहाय बे आंनिसो खोथा आंनि खोथा बियो आं रावनिबो गिनाय सानाखै रावखौबो हिंसा खालामाखै दा बे खोथाखौ बुंबाय रायजोफोर रोजा रोजा साबायखर बावबाय आं बेखिनिखौनो बुंनानै खेबसेबाव फिन बिग्रायारि गाहाम हामलायनायखौ बावनानै आरोबाव लोगोसे दा थांफिनायाव जाहाथे बयबो मोजाङै थाङो बिनि सिगाङावनो आं खावलायखानानै दोनो आरो साथामसो जोंहा गोनां गोनां दैदेनगिरियारि गोनां गोनां खोथाफोरखौ लानानै बिबुंथि लाखिगोन बेवहाय जाहाथे नोंथांमोना बयबो खोनासङो आं बेखौ खावलायबाय दा जोबनायाव मोनसे स्ल'गान होनानै फोजोबगोन बयखौबो बाहागो लानानै खावलायबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि We want Bodoland! Bodoland, Bodoland! We want Bodoland! Bodoland, Bodoland! We want Bodoland! Bodoland, Bodoland! No Bodoland, no rest! No rest, no rest! No Bodoland, no rest! No rest, no rest! No Bodoland, no rest! No rest, no rest! Jai Bodo Harini!